खुलुमबाय। दिनै 6 जुन 2024 बिस्तिबार। महाराष्ट्रनि IAS अफिसारनि फिसाजोआ मुम्बाइआव सरकारा होनाय थाग्रा नारिमान पइन्ट साउथ मुम्बाइनि न'नि 10 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय लिपि। लिपिया हारियानायाव सनिपातआव LLB फरायगासिनो दंमोन। नाथाय बियो बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो बेखौ मिथिनाय जायाखै आरो बियो गावनि जिउ फोजोबनाय जाथायाव रावनिबो आखाइ गैया होननानै न'टआव लिरना गालांदों। तामिलनाडु रायजोनि आबारामपट्टी त्रिचीआव सासे आइजोआ गावनि जौ लोंनाय फिसायखौ हाथुराजों खर'आव देग्लिनानै बुथारदों। फिसाया बेखौ जौ लोंनानै सानफ्रामबो इनाय खालामबाय थायोमोन, अयथासार खालामबाय थायोमोन। बेनिखायनो बिसिया बे जाथायखौ खालामदों आरो जाथायखौ खालामखांनानै बिसिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय उइलियाम भेलांकान्टि, 30 बोसोर बैसोनि, आरो हमजानाय बिसिनि मुङा जाबाय भायम्पति। मणिपुराव सासे चिफ इन्जिनियारनि न'आव हरनि समाव खाबु लानानै सिनाय मोनै माखासे सुबुंफोरा थरनै ग्रेनेड बमाजों गाग्लोबदों। हरनि 11:50 रिंगा समाव बे जाथाया जादों आरो बे जाथाया इम्फलनि सागलबान नेप्रामाव लाइस्राम शरद सिंहनि नखराव जादोंमोन आरो बे जाथायाव गारि पार्किं खालामग्रा जायगाया डेमेज जादों। नाथाय बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। दा बे जाथायनि सायाव केसखौ लानाय जाबाय आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मध्य प्रदेशनि मतिपुरानिफ्राय कुलामपुर थांबाय थानाय गोबां सुबुंफोरखौ लानानै थांबाय थानाय ट्रेक्टरा हरखाब कन्ट्रल गोमानानै बेलथायदों आरो बे जाथायाव 13 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो गुबुन 15 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव बिक्रम दैमारिया जयन्त बसुमतारिया देरहानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों आरो जयन्त बसुमतारिया मोजां खामानि मावगोन होननानै आसा खालामदों आरो माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंबानो जाबाय। गिबियावनो जयन्त बसुमतारि सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन हरबाय, साबायखर बावहरबाय। बिथाङा थारैनो देरहासार जाबाय। जोङो गोबां नाजादोंमोनब्लाबो जुजिदोंमोनब्लाबो जोंनि जुजिनाया आरोबाव खम जाबाय आरो नांबावगौ, जुजिबावनांगोन, बे आद्रा जानानै थाबाय। नाथाय रायजोनि अननाय आरो आशीर्बादा BPFखौ नागाराखै। 4,31,000निबो बारा भट लानानैब्लाबो BPFनि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारी सारा जेनदोंब्लाबो रायजोनि अननायखौ, आशीर्बादखौ जों मोनदों। बे गोरलै बाथ्रा नङा। दिनै बिथांमोननि सरकार दङ, बिथांमोननि थाखा फैसा, बिथांमोननि आसामनि आशीर्बाद, बिथांमोननि ओरैहाय दिल्लीनि आशीर्बादा बिथांमोनखौ दिनै बजबनानै लाबाय। जेखिजाया गोजोननाय मोनदों। 10 बोसोरनि उनाव जोंनि बे क'क्राझार लकसभाया गोमादोंमोनब्लाबो जोंनिनो आंगो बिदा, जोंनिनो आंगो न'खरनि फेमिलिनि BTCनिनो सासे सारा जयन्त सार बसुमतारि बिथाङा मोनबाय। बिथांखौ जोङो बा आंनि पार्सनेलि हिसाबै आङो कंग्रेचुलेसन हरबाय। आसा खालामदों BTCनि थाखाय, गावनि बिदा फंबायनि थाखाय, आंखालनि थाखाय, फेमिलिनि थाखाय गावनि साननानै दिल्लीयाव बुंगोन आसा खालामदों। मोजां खामानिखौ मावलांगोन आसा खालामदों। जाफोर मावनांगौ आद्राफोर दङ रायजोनि गेजेराव मावफुंनानै दिन्थिनायखौ जोङो आसा खालामगोन, फोथायगोन। दा निमाहा बिदों। गोबां इलेक्सननि समाव सोरदोबा नांज्लायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरजोंबा गाज्रि बुंजानाय बेफोरबायदिया जाखायो। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। गाज्रि सोंखारिलायनाय, गाज्रि मुं सुलायनाय बिदिया जायो। आंबो सोरखौबा बुंबाय, सोरजोंबा आंबो बुंजाबाय, बेफोर जेबो नङा गाइस। रायजोफोर मोजाङै थादो। फैबाय थानाय समाव आरो मोजां बिदिनो जुजिनाया जोंहा थाबावगोन। जेबोआनो जायाखै। जोंहा जेबो नार्भास जानांगौ गैया। जों 4,31,000निबो बारा भट जों मोनदों। दा फैबाय थानाय समाव आरो गोबां मोजांसिन जागोन होनना जों सानदों। बयखौबो साबायखर बावहरदों। रायजोफोरा
जाय जोंनि खस्थ' खालामनायाव हेफाजाब होबाय जायफोर एरियाफ्रा दिनै कभार खालामबाय मोजां भटिं खालामबाय मानगोनां खाम्फा बरगयारी सार बिथांनो जों साबायखर बावदों फैबाय थानाय समाव आरो बिनि जुजिनाया थालांबावगोन फोथायदों बिनि थाखाय दा जोबनायाव आरोबाव आङो आंनिफ्राय जयन्त बसुमतारी सार बिथांखौ कंग्रेचुलेसन हरबाय साबायखर बावहरबाय बिथांनि नाजानाया जाफुंथों जोंनि बिटिसिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिदा फंबायनि थाखाय बिभिन्न जनगोष्ठीजों लाफानानै जि राजनीतिक बेयो मोजां जालांगोन न'खरखौ मोजाङै नायगोन गावनि बिदा फंबायखौ मोजाङै नायगोन बेखौनो फोथायनानै आं दिनै आंनि फुंबिलिनि बे मोनसे फिसा साबायखर बावनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दोनथ'बाय गोजोन्थों नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि